हेलो लोगोफोर, नोंथांखौ सोरबा नोंथांनि फेसबुक एकाउन्टखौ फक खालामो नामा? फक माने मा? बिनि मा बेनिफिट दङ? आरो नोंथाङा सोरखौबा फक खालामनो सानदोंब्ला नोंथाङा माबोरैहाय खालामगोन? आरो नोंथाङा सोरखौ फक खालामबोखो बेखौ माबोरैहाय नायगोन? आरो गुबुना नोंथांखौ फक खालामोब्ला नोंथाङा माबोरैहाय चेक खालामगोन जे नोंथांनाव फक खालामदों होननानै? नटिफिकेसनथ' फैखायो फैनायालाय, नोंथाङा बेखौ फक बेकबो खालामफिननो हायो। आरो जुदि नोंथांनाव नटिफिकेसनबो फैयाखै अब्ला नोंथाङा सोरखौबा फक खालामनो सानदोंबा फक खालामनो हागोन। मा समाव मा सननिफ्राय नोंथाङा सोरखौ फक खालामबोखो बेखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। अके, थ' लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं। स' नोंथाङा नायनो हागोन दा नैबे स्क्रिनाव। बेयाव आंखौ जाय फक खालामदों बेखौ आङो गोसोबा बिनिफ्राय फक बेकबो खालामफिननो हायो। जेरैहाय नैबेफोरबायदि आङो बेखौ फक बेक आं बेफोरबायदि खालामहरफिननो हायो आरोखि। अके, आरो जुदि नोंथाङा रावबो नोंथांखौ फक खालामाखै नाथाय नोंथाङा गुबुनखौ फक खालामनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे गाहायाव दङ, नोंथाङा बेखौ फक खालामनो हागोन आरोखि। बे गाहायनिफ्राय बेफोरबायदि। थ' बेखौ नोंथाङा माबोरैहाय बे फकनि अप्सनखौ लाबोनो हागोन, बोरैहाय नुगोन? आरो नोंथाङा मा समाव नोंथाङा गुबुनखौ फक खालामदोंब्ला बेखौ माबोरैहाय नायगोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थानि। सिगां बिनि बेनिफिटखौ आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनि। फक खालामनाय माने मोनसे सापर्ट मोननाय, माने मोनसे अथरिटि थायो आरोखि। नोंथांखौ माने मोनसे बिसासाव नोंथांखौ फक खालामहरो। जेनेबा जेनिउन, माने नोंथाङा भिडिअ हगारो, माने फेसबुकनि रियेल, माने फेसबुक इउजार्स होननानै माने फेसबुकआबो मिन्थिहोयो, माने मिन्थिना लानाय जायो जे उमुगा उमुखौ फक खालामदोंब्ला फक खालामजाग्रानि एकाउन्टखौ फेसबुकआ प्रमट खालामो, माने एसे मोजां, माने बिश्वासाव थायो आरोखि। स' लोगोफोर, फक खालामहरनाय माने नोंथाङा फक खालामजादों सोरजोंबा, अब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। नोंथांनि फेसबुकआ माबाफोर प्रब्लेम जानानै दङब्ला फेसबुकआ बेखौ थाबैनो एक्सन लायो, जेरावनोखि नोंथाङा जेन्युइन खामानि मावदों बिनि थाखायनो गुबुना बिसास खालामनानै नोंथांखौ फक खालामहरदों, बेफोरबायदि साननानै लायो। ओंखायनो फिसा फिसौ प्रब्लेमफ्रा माने फक खालामब्ला माने मोजां जायो आरोखि। जुदि नोंथाङा गुबुनखौ फक खालामोब्ला नोंथाङाबो फक बेक हरजागोन आरोखि बै सुबुंजों। स' लोगोफोर, बेयाव नै सोरखौ फक खालामनो गोसो आं फक खालामहरनो हायो। माने नोंथांखौ गोसोखांनाय आरोखि। नोंथांखौ गोसोखांदों, मानो होनब्ला नोंथाङा मोजां खामानि मावदों, जेरावनोखि नोंथाङा बिनि थार लोगो बा नोंथाङा बिजों माने कन्टेक्टआव मोजां थायो, सोमोन्दो मोजां रिलेसनाव थायो, अब्ला नोंथांखौ माने गोबावजों खनसे रिमाइन्डार हरो आरोखि जे आङो नोंथांखौ माने जास्ट एदाव हरदों आरोखि, राइडआव हरनाय जाहैयो आरोखि। स' फेसबुकआबो बेखौ मोजां साननानै लायो, जेरावनोखि जाय सुबुङा जायखौ फक खालामदों बै फक खालामजाग्राखौ फेसबुकआबो मोजां साननानै लायो। अके, थ' गासैबो माने मोनसे बट सिस्टेम आरोखि। जे नोंथाङा जायखौ माने मोजां मोनदों, जायखौ सापर्ट खालामदों, अब्ला बेखौ फक खालामहरो। थिग बेफोरबायदिनो आरोखि, बटआवबो बिदिनो जोंहा जायखौ मोजां मोनो जों बेनोनो बटखौ होयो। थिग बेफोरबायदिनो फक खालामनायनि बेनिफिटआ। अके, फेसबुकआ फक खालामजाग्राखौ माने थाबैनो एक्टिभ लायो, थाब प्रमट खालामो, बिथांनि फिसा फिसौ प्रब्लेमफोरखौ माने सल्भ खालामनानै होयो फेसबुकआ। जोबोद मोजां होननानै साननानै लायो। स' फक खालामजाबाथाय माने नोंथांनि फेसबुकखौ प्रमट खालामो आरोखि, मोजां बाथ्रा। अके, स' नोंथाङा मिथिबाय जा फक खालामनायनि बेनिफिटआ मा। दानिया नोंथाङा माबोरैहाय चेक खालामगोन जे नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो सोरखौबा फक खालामदोंमोनब्ला बेखौ माबोरैहाय चेक खालामगोन? अब्ला नोंथाङा नोंथांनि फेसबुकखौ बेयाव लगइन खालामबायथ', लगइन खालामनानै नोंथांनि थ्रि लाइनाव क्लिक खालामगोन। थ्रि लाइनाव क्लिक खालामनायनि गाहायाव नोंथाङा नायनो हागोन सेटिंस एन्ड प्राइभेसि, बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथाङा नुगोन सेटिंसनि आइकन, बे सेटिंसनि आइकनाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोजौआव दं पार्सनेल डिटेल्स, बेयाव क्लिक खालामगोन। पार्सनेल डिटेल्सआव क्लिक खालामनानै गाहायाव नोंथाङा नायगोन इउआर इनफरमेसन एन्ड पारमिसन, गाहायाव नुगोन बेफोरबायदि। स' बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा एक्सेस इयर इनफरमेसन, गोजौआवनो फार्स्टआवनो नुगोन बे एक्सेस इयर इनफरमेसनाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि पेज मोनसे अपेन जागोन। ओमफ्राय गाहायाव नै इउआर फेसबुक एक्टिभिटि, बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुना मोनगोन फक्स, नै फक्स, बेयाव क्लिक खालामगोन। अके, बे फक्सआव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनजोबगोन जे नोंथाङा मा सनाव नोंथाङा सोरखौ फक खालामदोंमोन, बेयाव नोंथाङा चेक खालामनो हागोन। बबे सनाव नोंथाङा फक खालामदोंमोन, बे गासिबो डिटेल्सआ बेयाव फैजोबगोन आरोखि, सोरखौ नोंथाङा फक खालामदोंमोन। अके, स' नोंथाङा बेखौ मिथिबाय जे नोंथाङा सोरखौ फक खालामदोंमोन। दानिया नोंथाङा सोरखौबा फक खालामनो सानदोंबा माबोरैहाय खालामगोन? अब्ला बेखौ बेक फैदो। बेक फैनानै नोंथाङा डाइरेक्ट बेखौ बेक फैनानै नैबे सार्च बारनि अप्सन दङ, बे सार्च बारनि अप्सनाव नोंथाङा क्लिक खालामदो। अके, बे सार्च बारनि अप्सनाव नोंथाङा क्लिक खालामदो। ओमफ्राय बेयाव टाइप खालामदो फक्स, POKES। अके, बेफोरबायदि सार्च खालामनानै नोंथाङा होदो। ओमफ्राय नैबेयाव बेफोरबायदि ओंखारखागोन डाइरेक्ट फक्स, बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुना मोनगोन जे सोर नोंथांखौ फक खालामहरदों। नै बेयाव नाम गासैबो डिटेल्सआ बेयाव दंजोबो, बिथांमोना फक खालामदों। दा आं गोसोबा बिथांमोनखौ
बेफोरबायदि पक बेक खालामहरनो हायो आरोखि बेफोरबायदि अके बेफोरबायदि आङो पक बेक खालामहरबाय बिथांमोनखौ ओमफ्राय गाहायाव साजेस्टेड पक्स दङ बेयाव नोंथाङा सोरखौबा पक खालामनो सानदोंब्ला बिनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट पक खालामहरनो हागोन आरोखि बेफोरबायदि नोंथाङा पक खालामहरनो हागोन आरोखि सोरखौ पक खालामनो सानदों अके स' लोगोफोर नोंथाङा बेयाव सार्च खालामनानै नोंथांनि बबेबा फ्रेन्ड्सखौ सोरखौबा माने सार्च खालामनानै बेखौबो पक खालामहरनो हायो स' नोंथाङाबो बेफोरबायदिनो पक खालामनानै लाब्लानो जाबाय अके स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो फार्स्ट टाइम फैदोंब्ला आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंब्ला पेजखौ फल' खालामनानै भिडिअखौबो लाइक खालामनानै हो कमेन्ट खालामनानै होदो अके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार